गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो दिनैहाय आङो मोनसे खौरांखौ होनो सानदों मानो होननानै बुङोबा दाख्लैसो जालांनाय जोंनि बयजोंबो मिथिजानाय आलफ्रेडनि हाबा गोथार जुलि गाबोन जानो थांगासिनो दङ बेनि थाखायनो नोंथांमोननि गेजेराव बे खौरांखौ लानानै फैनाय जाहैबाय दा गोबां मानसिफ्रा कमेन्टनि गेजेरजों सोंहरदोंमोन माने हिन्जाव गोदाना बबेनि आरो हाबाया माब्ला बेखौ सोंहरदोंमोन दा बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जाहैबाय आलफ्रेडनि गोथार जुलिया गाबोन जासिगोन गाबोन 10 फेब्रुवारि दा नोंथांमोना सिगांनि भिडिअ जालांनायाव नुलांखाबाय सिगांहाय हाबानि डेट खालामफैदोंमोन फिक्स हाबानि डेटखौ फिक्स खालामना गालांबाय ओमफ्राय गाबोन हाबा जासिगोन आरोखि नोंथांमोनाबो जाया भिडिअखौ नायनो बा आलफ्रेडनि हाबाखौ जायहा नायनो गोसो दङ इन्टारेस्ट दङ नेनानै दङ नोंथांमोना बे आंनि भिडिअनि थ्रुयैनो नुलांगोन आं गासिबखौबो देखायलांगोन आलफ्रेडआ बबे जायगायाव हाबा जायो आरो आलफ्रेडनि न'आ बबाव आरो हिन्जाव गोदाननि न'आ बबाव बेखौबो आंनि बे भिडिअनि थ्रुयैनो नुलांगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो नोंथांमोना नेनानै दङबा नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि भिडिअनि थ्रुयैनो आं गासिबो डिटेल्सखौ होगोन भिडिअनि डिटेल्सखौ नोंथांमोना जायहा इन्टारेस्टेड आलफ्रेड भिडिअखौ नायनो गोसो दंबा नेनानै थादो आं दा बेखौनो भिडिअ लानानै फैबाय दा लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै जुदि सोरबा नुवाखैबा सिगांनि जे फेसबुकआव हगारनाय इउटुबाव हगारनाय गासिबो मिथिखाजोब्बाय आरो जायहा मिथियाखैमोन बा नुवाखैमोन आंनि बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो आं देखायलांगासिनो दङ